Sona! Maintain social distance. Khatio da fekasei. Corona virus ko nuakini ma. Be corona ka munna feeding buka kana. Sona. Cheers! Hot, motor aku ni sir, ang nubo. माले भाइफोर मा खबर गासैबो मोजाङै दं ना माथो खबर जानो आरो बेनोसै करona धरना औलै साला बिनिथ' जादो माबा आं हाथाय बाजाराव बेरायना फैब्ला हिनजावा आंखौ न'आवनो हाबनो होआ बुङो माबा करona भाइरासआ सिटाना फैदों होननानै नोंनि मुङानो करना खा बहाथो करना भाइरासआ सिटामना फैया जानो जायालै नोंदो धोत साला काटिरा लिप साला मोदलाराम दुखुनि बाथ्रालै फंबायमोन बिनिखायनो बाहेरायावसो उन्दुनो गोनां जायो आं Yes, होनबा काटिराम फाग्ला बिदि जायो होनब्लाथ' बियो हर' मोनाखैलै हैत साला अखरफोर मा सानलाबाय थायो नोंसोरलाय होत साला जाम्बा बोराय फैबाय नामा नोंखौ दाना थांसोब्बाना खामा सामा गैया खामादों आहा जों हराव मुस्रि मोनैनि बाथ्रासो बुंदों जायनि जाहोनाव नों थाम्फै अरजायाखै होनब्ला Correct sir, correct. Everything correct. नङाबा जागोलै नोंदो जालालै आं आरो मायबा सानदोंमोन र' आच्छा रोजोब नों बुंनायसाय मा नों लकडाउनाव मा मावखो मा मावनो खाय जय 100 किलो थांथारबाय जाओ साला रे औलै माथो खालामबावनो भाइ आंबो हाथरखि सानैनो बार होबाय दं र' नंगौ भाइ नंगौ साला आंना आखाइखौनो सिन्टास खालाम आखाइनो रेखेनो गोमोरलाय लांजोब्बाय गैला आंना हिन्जाव मोननाया बे जोनोमाव असम्भबसै आच्छा तुरुन भाइ नों बुंलाय मा नोंलाय सेनिटाइज खालामाखै सेनिटाइजारजों दार मा सेनिटाइजार नांलायगो सेनिटाइजाराथ' सायावल'सो सेनिटाइज खालामो नै बेखौ लों अब्लानो गासैबो सिंसा सेनिटाइज जालांजोबगोन नंगौ भाइ औलै राइट पेन नाथाय मोनसे बाथ्रा
मा साला बे लकडाउन थाखायनो सासेबो गोदान सिख्लाफोर नुनोनो मोनला माथो दुखुनि बाथ्रालै मा बुं एकदम 1000% राइट भाई नंगौ बेनिखायनोथ' आंनि मोखांफोरानो रबलाय लांजोब्बायलै मा सिख्लाफोरखौ नुवाबानो सोरबा मोखांफोरा रबो नामा नों सिरि था हा जेबो बुजिया साला नों हाबा जाखानाय मोख्राबारे साला जाव जाबाय नै जेरै गारिया पेट्रल मोनाब्ला खारा आरो हामा जालांनो हमो थिग बेबायदिनो सिख्लाफोरा सेंग्राफोरनि पेट्रल डिजेलफोरा बिसोरखौ नुवाब्ला सेंग्राफोरना गारिया खारा आरो हामा जालांनो हमो कर'ना भाइरासानो जाना गारबाय जोंखौ साला सुवाला नंमारगौ सेस कातिरां लाबोदोब्रा लाबोबावदो है मा जोबलायलायखो गैलानो मा ओइ ह बाबा ह ओइ आबौ मैल'बान थार सालाबनो होबावदोंलै दंखायानो र' होनबा। माथो ओइ आयं लाबोबावलाय गंसे एफा समनि उनावसो लोगो मोनबाय मा खबर लोगोफोर गाज्रिहाय मानो मानो जाबावनो बे लकडाउनखौ नुवाखै औहाय बे लकडाउननि थाखायनो जेरावबो बेरायनो थांनो मोनला बेखौथ' बाद हो साला बे लकडाउननि थाखायनो सासेबो साफा सेंग्राफोर नुनोनो मोनला माथो औहाय बाथ्राया 200% सैथो माथो राइट खौनो बुंदों नों साला आरो मोजां देलायनोनो मोनला मानो बे मासखौ नुवाखै नोङो बेखौ लायलायनो आंनि गुस्थिनि कालारा बुस्रास्रावसो जानो हमदों औहाय माबा लिपस्टिक लाब्लानो बे मार्क्सनि थाखायनो लिपस्टिकआ हुथुना खावलाय गन्थं गासैयावबो नांलाजोबना मानसिखौनो मोख्रा बायदिसो नुलायलाङो राइट पेन लोगो माबा मोखांनो देखायनो मोनला बे पापिस्ट' मार्क्सनि थाखायनो औहाय इसोरा एफा साफा दानाय हनाय महरखौ रावनोबो देखायनोनो मोनाब्ला बिब्दि महरा मायावथ' खामानि होगोन देलाय औहाय नंगौ लोगो बाथ्रायाथ' सैथो स्पेशेलि बे सेंग्रा माखानो औ साला सेंग्राफोरखौ बे मोखांखौसो खिन्थिना फाग्ला खालामनो हायो दा बेखौनो खिन्थिनो हायाब्ला गैला र' काटिरा मानसै दे होमब्लालाय एरेनसै उनाव लोगो मोनलायसिगोन बे भाइरास टाइरासफ्रा जोबजोबा दे होमब्लालाय बाय मानो सना इउटिउब नायदो सना आं दखानाव थांना फैनि औ दे दखाननिफ्राय फैना आखाइखौ सेनिटाइज खालामफै औ दे सना जागोन सना ओइ सना नै आं मैगं लाबोदों आखाइ सेनिटाइज खालामबाय बुरबक ओहो खालामाखै मा आखाइखौ सेनिटाइज खालामनो थाखाय नोंखौ आलारि बाथि फोजोंना गय फाथि लाना इनभाइटेसन होनांगौ नामा न खार मा होमबा आखाइ सेनिटाइज खालामै थां
Sona, आं खिना फैनि दे। दे थां। हा? आखाया सेनिटाइज खालामबाय ना? मा गल' रायलायबाय थादों? थां आखाया सेनिटाइज खालामबाय थां। एक नम्बर मोसौ साला जेबो गियान गैया। Sona, hasun थांनि। मिटारा लांफा। Meter? मा मिटार Sona? हासुनो थांगोनबालाय हासुनो मिटार नाङा होमब्ला? नङा Sona, इउरिन खालामहैनि। दे थां। दे। खोनासं। मा? सेनिटाइज। ओके बाबा ओके। Sona, मा? दुगैनो थांनि। सेनिटाइज। Sona, दै लोंनो थांनि। सेनिटाइज। अबे यार। हेलो काटिराम। बहा? मा खबर? गासैबो लबरैनो दं ना? है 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 हा? नुवाखै लक्ष्मण रेखाखौ बेखौ बारनो फैदों नोङो? कर'ना भाइरास फैदों होनबा बुजियाना नोङो? खर'आव मा दं नोंहा? जदा मुरखु साला बे खर'आवलाय मा दं? आं बावगारदोंलै Sona। आइदि थां माबार आखाइ सेनिटाइज खालामबाय थां। आइदि